फान्थाव जा जोंनि मोसौआ बोसोरै बोसोरै एरबाय था। बैसागो बैसागो रंजा रंजा। खुलुमबाय बे समाव। जोंनि सुबुं जिउ खांनायाव बा जिउनि राहा लामा बेखौबो जों दानानै लानो हायो। बिनि बेलायावनो आं बेखौनो बुंनो सानो जे बियो मोनसे लाइफ साइकेल, माने बियो जेरै बुहुमा सानखौ जेरै सोरगिदिं गिदिङो, बे एम्फौआबो बेबायदिनो गिदिंबाय थायो जे फिसानिफ्राय गिदिर गिदिर देरबोनानै बियो फिथोब थोबफैयो, फिथोब थोबफैनायनिफ्राय बियो सिख्रि ओंखारो, सिख्रि ओंखारनायनिफ्राय बियो बिदै दैयो, बिदैनिफ्राय एम्फौ गोरलै ओंखारो। बियो एम्फौ गोरलै ओंखारनाया जे बियो हप्तासे बा बिनि एसे गोबावसिन सम लायो, बे गुस्लायबाय थायो आरो माखासे लेभेलफोर पार्ट थायो बेहा, गुबुन गुबुन पार्ट रोखोमै बियो देरदोखोन देरदोखोन देरबोबाय थानानै बियो मोनसे जाथानाय सम फैयो। एम्फौना बे आदारा जेब्ला जाथाफैबाय, बेखौ मोननाय जायो। बे मोननायखौ जोङो हमनानै मोखोना बिलाइ बा लाइ दलर बिलाइ, जिखुनु दंफांनि बिलाइफोराव जोङो बेखौ मुथा खानानै बेखौ बाहोनानै फिथोब थोबहोनाय जायो। बेनिफ्रायनो जोङो बेखौ आरोबाव बे मोदोम जाजासिम बेखौ दोनबावनानै बे जालिनिफ्राय खानाय जायो। खानानैसो जोङो जिरनानै मोनजाफैफिनो। आरो बे जोंनि बे एम्फौ फिथोबनिफ्राय दिरुननाय मुवा बेसादफोरा ओरैबायदि बेसेन गोसा जोंनि बे आथिखाल मुगायाव। जेरै जोंना नैबाव डेम' हिसाबै फोरमान होखादों मोनसे जोमग्रा। बेफोरो जोङो आथिखालनि बे बर' सिख्लाफोर बा बर' आइजोफोरनि जोमनायनि स्टार्टिंआवनो बा गिबिखौ नायोब्ला जोङो 5000निफ्रायसो जों स्टार्ट जानायखौ जों नुनो मोनो। आरो बियो आरो बे एम्फौआ बेलेग बेलेग रोखोमनि दं। मुगाबो होनो, बै मुगाया माखासे मुगा दंफाङावसो हगारनाय जायो बेखौ। बियो एम्फौआ जेब्ला हगारबाय फिसाखौ, बियो गोजौ फारसेसो दावखोलांखायो। गोजौ फारसे जेब्ला जा दावखोलांनानै बेखौ अलरेडि नेबायल' थानांगौ, बियो गावनो मुगा दंफाङाव थांनानै बिलाइखौ जाहैखागोन। जेब्ला बिनि जानायनि थोमा बा बियो जानायनि मोनसे बेना फारिया जोब्बाय बा गावहा फिथोब थोबनायनि सम जाबाय, अब्ला बियो गाहाय फारसे दावख्लायफैनानै, आं दहाय जेरै बुंदों बेबायदिनो बियो फैनानै मा फिथोब थोबफैनानै बेबायदिनो आरोबाव जोङो दहाय जे रेलि हाबाफारि, बे रेलि हाबाफारिखौ लादों, बे लानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। गोजोन्थों।